खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 02 फेब्रुवारि 2023 बारायजाय बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। सासे बर' सुबुंखौ गंगारा बुथारबाय। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिमला पुलिस बादानि सिङाव थानाय राङापानि गामिनि थागिबि सेलफ बसुमतारी बिथांखौ गंसे भुटाननि ट्राक गारिया सौथारना बुथारदों। सेलफ बसुमतारी बिथाङा गल' थांनानै न' फारसे थांफिनबाय थानाय समावनो लामा ससेयाव बे जाथाया जादों। अदेबानि भुटाननि गंसे ट्राकआ बे जाथायखौ खालामदों। दा बे जाथायनि सायाव गामिनि गावबुरा बिथाङा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। सेलेफ नाम अरिजिनल नामा सेलफ? अरिजिनेल नामा सेलेफ। सेलफ बसुमतारी नामा मोनलाय सार? बसुमतारी। बैसोआ ओरैनो मासो जाबाय माना सिनजिफोर? 70 जायाखै, 52 होदों। 52? 52 52। ओमफ्राय बे गारिया माबामोन आरोना भुटाननि गारि। औ सिमेन्ट गारि, ट्राक गिदिरमोन। ट्राक गिदिर। नैबे जोंनि लोखि बाजारनिफ्राय फैनानै फाराम थखानि एसे खोलाहा बै फुख्रि राङापानि हाबनाय इएमनिखै हाबलांनाय बे थखाया बेखिनियाव जादों। नेसनेल ओमफ्राय हाइवे। मानसिया जायगायावनो मा खादों नामा? जायगायावनो थैदों। माने खुन्दायना हरबाय नालाय, खुन्दायनानै जायगायावनो ससे मेडिकेलाव लांदोंमोन 10 ओमफ्राय जालायाव देखायबाय गैला, डाक्टारा थैबाय। ओमफ्राय मा ड्राइभाराथ' दा हमजाखाबाय? ड्राइभारा हमजाना दं। गावबुरा हिसाबै मा बुंनो सानो नोंथाङा बे जाथायनि सायाव? बे जाथायनि सायावथ' दा जाहाथे बिदि जानाङा। बेयाव लामायाबो साफा जाबाय, ओमफ्राय स्पिड ब्रेकार नांगौ माबानि थाखाय, स्पिड खमायनो थाखाय। जागा थखा स्पिड ब्रेकार नांगौ बिदि दाबि खालामदों रायजोआ। मानो नायफिनाखै बिदि होनदों। ओमफ्राय ओरैनो बेसेबांसो मोननो हागौ अनसुंथाइखौ, बेनि सायाव मिथिगौ नामा एसे? अनसुंथाइया दा बिनि सायाव मोनथायाथ' जेनेबा दाबिसो खालामदों नालाय। बेसे दाबि खालामदों ओरैनो? 5 लाखसो खालामदोंमोन थैनायनि नामाव। बेसे होयो? जाथायाथ' मैया माबा लास्ट जानुवारि 31 जानुवारि जादों जाहैबाय। जानुवारियावनो मोनाबिलिनि 5:58 होदों। 5:58 ट्राकआ भुटाननिफ्राय फैगासिनो दंमोन? ट्राकआ भुटाननिफ्राय फैबाय दंमोन। जायगाया जाहैबाय राङापानि। जायगाया राङापानि। गुवाहाटी नोगोरमायाव सिखावनि उदखार सोमजिदों। प्रतिदिन टाइमनि सासे सिनियर खौरांगिरि गौतम शर्मानि न'आव गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय साउथ शोरनिया हिल्सआव सिखाव खावदों। गौतम शर्मानि नखरनिफ्राय सिखावफोरा गोबां लाख रां आरो सनाफोरखौ खावना लांदों। रिपर्टनि बायदिब्ला गौतम शर्मानि नखरनि मानसिफोरा 1 घन्टानि थाखाय बायजोआव ओंखारलांदोंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। बे समाव बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ। चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय उदालगुरि, खराइबारि आरो गोबोरखि ओनसोलाव इभिकसन खालामनायनि हेंथा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गोख्रों दैदेनगिरि गर्जन मुसाहारि बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला आसाम सोरखारा न'फोरखौ सिफायखांनायनि उनाव बिजिरसालिया राय होखांबासो जोंना गोरोन्थि जाबाय होननानै बुङो। बेबायदिनो प्रमद बर' बिथांनि इउपिएल सोरखाराबो बुरबकनि खामानिसो मावगासिनो दं होननानै बिथाङा रोखा बुंथिदों। बिथाङा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। हेमन्त बिथाङाबो इभेकसन खालामखांनानै उच्चेद खालामखांनानै भुल हयसे भुल होननानै सिखार लायो। सासे सिएमआ इभेकसना माला खालामनांगौ माला खालामनाङा उनावहाय जोंना भुल जादों होननानै हाइकर्टआ बुंजायोब्लासो बे सिखार जायो। दा थिग एखे रोखोमैनो आं सिगाङावबो होनखादों जे गभर्नमेन्टआसो न' गैजायैफोरनो न' होयो। दाना थाखानाय न'खौ सिफायनानै न' होनायाव मा लजिक थायो? दा थिग बेबायदिनो जोंना इउपिपिएल गभर्नमेन्टआबो प्रमद फेरेंगा सरकाराबो आं बेबायदिनो नुदों। महम्मद बिन तुगलकफोरनि बायदि थाखानाय धोनखौ सिफायनानै गोदान धोन बानायनाय 100% गभर्नमेन्टनि सरकारनि लेबसेसानो बेनोखा। हठाৎ सोरबाया मालाबा माबा बुंब्लासो बिथांमोना गोसोखांगोन।
दा गावसोरहा मोनसे डिजाइन थानांगौ आरो प्रमद बर' बिथाङा दिनै आन्दलनकारि फेरेंगा बिथाङा दिनै गावबो आन्दलनकारि बिथांमोना गावसोरनि मोनसे डिजाइन थानांगौ दिनै बेस्राफ्रा थांबाय 6 बोसोर 7 बोसोर थाहैबाय न' बां लुजोब्बाय बारि बागान मोसौ मोसा जाजोब्बाय बेनिफ्राय सिमां लुबाय स्कुल फिसाफोर लुबाय बेबायदिनो गिर्जाफोरबो लुबाय दा बेनो नोंथां होननाय बायदि बे थांनायनि सिगांनो बिथांमोना बादा होनांगौ माखासे आयेन खालामना होनांगौ दा लुखांनानै सिफायनायाथ' बिराद गाज्रि जाबाय दे नोंसोर सम्पतिखौहाय बाहाय खालामगोन जोङो थांनानै धंस खालामहैगोन बेलाय रायजो राजानि एगेन्स्टसो जाय गभर्नमेन्टआ रायजो राजानि एगेन्स्ट बे गभर्नमेन्टआ बोरै थांनानै थागोन जाय गभर्नमेन्टआ रायजो राजाखौ अना रायजो राजाखौ थगायबाय बिसोरनिफ्राय भट आदाय खालामनानै जोबनायावहाय बे भटारफोरखौनो गावनि भटारफोरखौ नासयो बे गभर्नमेन्टआ बोरै थांनानै थागोन बेखायनो आं दुखु मोनदों इउ पि पि एल आ बुरबकनि खामानिखौ मावदों आरो मा नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि